लोंग्रा मानसि मोजाङै बुजायनाङो माबोरै फट होनांगो बुजायना र' स्पिड लाबना हो आयौ हाबसाखै जोंनिया सामुसनि सावगारिया भट होनांगौ हिजरा बायदिसो नुथारबाय ओमफ्राय माबा साफाबो नुदो मानसिखो अबे मार्बलसो एन्जर नागिरदो एन्जर ओइ नोङा अखाजों फैयो एन्जर नागिरबाय भगबान अन्थाइ फैजोब्बायहाय खोमसि जाबोजोब्बायनो क्लासफोरा अन्थाइ नांनानै गावबा भगबान 너무 मा जाखो 렌즈 사부에 맞춰 보트라 खारबाय Alright guys, welcome back to the channel with another vlog video. जों दा दिनै दंफैयो माने मैयानो दहायनो दंफैयो जोङो भुल जाबाय आंनिया माने ब्लगखौ फोजोबदो आङो दिनैसो फैदो इनिफ्राय दिनै दङ दहाय ब्लग मोनसे जोबलांबाय ओमफ्राय दिनै आरो ब्लग मोनसे स्टार्ट खालामबावबाय माने दिनैनो जाजोबदो सब घटनायानो ओंखायनो वेलकाम बेक आरोबाव दिनैनो इनिफ्राय जों दा कमेडि भिडिअ बानायनो फैदोंमोन नालाय कमेडि भिडिअ मोनसे बानायनोसै जिहेतु इलेक्सननि दावराव इलेक्सननि मोननैसो भिडिअ बानायनो ओंखारदों माने पार्टिखौ लानानै नङा दे रावनिबो पार्टिखौ लानानै नङा जोङो कमेडिसो बानायनो ओंखारदों माने जोंनि निजा सामुसनि सावगारि बानायनाय दा सामुसनि सावगारिनि भट बिगोन इयो बया मोनलायना दे जों मिथिया बहा सोरनि मा सावगारि मा दं मिथिया दे जों ताल लायाखै जों जेखिजाया सामुसखौ मोजां मोनदों सामुसखौ ओरै आखिनानै गानहोगोन माने सामुसखौ जोङो केस सेस जालांबा आरो उपाय गैला जोङो मिथिला बख'बानो जाबाय जों मिथिया एकदम जोङो मिथियाबासिनो बानायदो जोङो माने जों रावनिबो पिक्सार सिक्सार एख मिथिया जों जिखिजाया सामुसखौ मोजां मोनो ओमफ्राय सामुसनि सावगारिखौ भट बिनाय बानायगोन जोङो दे नायलां नोंसोरो सर्ट भिडिअखौ माबायाव नुहैगोन फेसबुकाव नुहैगोन नोंथांमोना नै एमएलए सारा सामुसनि सावगारि मोजाङै भट होनानै देरहासार खालाम सामुसनि सावगारियाव नोंथांनि थांखिया मा ओमफ्राय रायजो राजानो मोजाङै गावसोरनि गामिफोरखौ मोजाङै बानायना होगोन न' बां मोनगोन खुन्दुं मोनगोन ओमफ्राय नों मा लागोन नों फरचुनार लागोन आङो बर' रायजोनि हा बायजोबना आङो निजे राजा जागोन अबे र' दे होमबा जों रिल शुट खालामग्रोनि दे गोरै माथो ब्लगसो लोंग्रा मानसि माबा लोंग्रा मानसि मोजाङै बुजायनाङो माबोरै फट होनांगो बुजायना र' अलराइट गाइस जोंनिया जाबाय शुटिंआ नैसिना आरो रिल लानायानो जोबाखै वाह एमएलए मेडामा मेडाम एमएलए दारायगोन एबारो सामुसनि सावगारि गोदान नोंबो आइबो जाखोन्दासो सामुसाबो नोंथांमोना चेक खालामहैबानो जाबाय जोङो फेसबुकाव गासैनियावबो होगोन बे रिलखौ जितु जोङो दानिसो बानायखांबाय बे रिलखौ जोङो एसे गोलाव जागोन दे नोंथांमोना नायनानै एन्जय लानो हागोन नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय दे बेसेबांबा खोमसि जाबोजोब्बायहाय माबा अखासो फैसिगोन ना बारसो फैसिगोन नै खोमसि जाबोजोब्बाय थाइजौआइनो थाइजौ बोथोराव जानो फैनाय नांगोन फरायना लानायावनो थाइजौ बेनिफ्राय गारिखौ बहा दोनगोन बहा मागोन जागासिनो जोंहा इनि दहाय लामायाव दोन्दोंमोन नालाय दा न'आव सोनो नागिरदों नैयाव सेख्लायाव सोनि नङाबा माबा गोलैसिनगोन ना बिफां दालाइफोर बेयावनो दोननो हागोन सेख्लायावनो हा लाबाखै एख' नङा बायहेरायाव थागोन दोनबाबो बारखौसो गिनांगौ माबा माबि गोलैसिन जागोन जा खोमसि जाबोजोबदों नैखिजा भगबानखि हायदो खोमायनो गय बिफां खाथियाव दोननानै नङालै
Ini goi fang mau gelisin ba, gini gerang. Ini sania ayah video mana kasih malah. Oh, izin udah berapa kau nggak deh? Mau isir ke buah dengan buah makan jaga sini juga. Gosla berlapis sih, kemana denne? Tom gini genang. Nih adia dasu मोनफैबाय. मोनफैनानै गानस्लायबाय. स्कुलाव थांदोंमोन. नै डेन्जार जाबाय बोथोरा उन्दुना. नै गारि गोसोना दोनबाय जानो. एकदम खना खना थांलै फैनाङा जोंनियाव. दहायबो फुङाव एकदम दैमुमोननिखि फैदोनो एकदम बिफां हाबि जाबिखौ सेफायलांजोबदो. ओमफ्राय नै आंना लान्दावावनो दोननांसिगोन गारिखौबो. बोरैबा गिनो गोनाङानो. खोबग्राखौबो लाफ्लाङासै आङो. साला. दे दोननोसै आरो उपाय गैला. डेन्जार फैहांदों उन्दुरा पापा डेन्जार गोसोम जादों. इसोरखौ इसिंनिफ्राय बारग'नो नै र'. इसिङाव मायबा मायबि संबाय दं इसोरखौ बारग'नो नै र'. गिनो गोनां ना? खुन्था सोलायबायना सोलायगोन? सोलायाखै नायखो ए ओइ बायसिना गोलैजागोन खुन्था सोलायाखै नैयाव अन्थाइ खोरदो थरना खुन्था सोलायाखै माथो इनिखो जोंहा न'आ बिरखारजोबबा गैलालै बिरखार आलासि जानो फैनानै 12खासो मोनफैसिगोन इसान 12खासो मोनफैबाय साला नायनि र' थां खना जानियाव थांना ए अन्थाइ ए भगबान गारिया हाबगोन नायबाय देनाय Sor. Ya Pokemon. Ayo, gedetar. Untai gedetar. Ya, dur saya. Ya Pokemon. Ya, sor. Ayo. Sor. Pokemon. Ya. So siapa jangan deh. Coba yang lain pun lainnya. Ya, Pokemon. Bisa gemar baik kemana ini? Parde. Gemar kena? Ya, dur saya. Pokoknya dur saya. Dur sama ini. Dur. Nah, baik di pet ada. Simre na. Hah? Oi. Ayo mai bak kebele. Jiper. Ini kemenang nggak kelas perawan saya nang kau ba. Iya, jangan nuapa malu tak. Nunggu seges kang berdengar. Baik di kursi dah aku jumpai pun alai mana sampai baik di. Kayak mana sampai ni? Buta, aku ni lu sampai. Masa ke? Baik benda mana? Mata gunung ni. Agis kau kemudian aku mana dia? Mana agis kau ini apa?
गेसखौ मोराखै थांनाय 에 보고봐 렌저 사부배 마셔 보트라 ए खारबाय 이거 당래 이거 와 뭐야 카트비들 온태 뭐야 그들 아니야 가리야 해 먹어봐 맞아 못 시작해 가리야 믹스야 에 너무 나무 가루가 쎄 가리야 강을 왜 뭐야 그들 어마케이 너나 보트라 이만 파글라 또 씨는 마바 잘래배 스랑 잘래배 Sang sampai nengah do itu 산능 둥드면 ada dah apa kem sijapin deh besi. 그럼 시잡힌래배 산농 누나네 또 씨는 산농 누나면 인프레 아라 그럼 시잡힌 볼래배 에이 말라이사 고이 가이드 네 또플라야 고이 가이드 네와 말라이 마트 tiap pun filap di 고이 마크 Ini dia gede jangan dia nangge. Sang siapa jangan ini? 내가 그들어 마 파트 푸드 싫어 이 고토 푸드 Lajina tangbai. Lajina tangbai. बेनिफ्राय जों दा ओंखाम जायाखै जानायालाय ए गियासै नोंसोरो बार'खा गियासै ए गियाखैनो मालाय गथ'फोरा जों दा ओंखाम जाथ'ला माने दानि भाजा भुजा जादों दिनै निरामिस नालाय मैखुन लाबोदोंमोन मैखुनखौ जानानै मैखुन भाजाखौ जानानै माने उदैखौ बुंनाय बायदि मोनदों आरो दा जाथ'ला ओमफ्राय हराव बुहुत जाबाय तरमुस जाबाय उदैयानो बुंजोब्बाय ओमफ्राय आंहाथ' एसे जाबानो उदैया ओंखारखायो नालाय ओंखायनो आं ओंखाम जाथ'खाला फरायना जाग्रोबाय ओमफ्राय ओंखाम जाग्रोलै जाग्रोलायासै लानांगौमोन साला हा ओइ फांसे बायबाय नों गया र' नायनि अबेखै नै मालाय माराम नै नोंनियावल' क'का दङ नै इसानावबो दं क'क'आ माराम नों गाजा मारिबाय थायोना नै क'क'आ बेसे नांगौ नोंलाय आरो आनारस नैदि दङ माजबादाव इदि दङ रैमालि होनो इखो आनारस नै गया बायबाय माजबादनि मानसिफोरा गया मोनगोन नङाबा हा दैमुलानियावल' होन दैमुलानियावल' दे माजबादावल' नङा दैमुलानियाव जंफार लेसुआ भुटाननि ना मा होनोमोन इखौ को नङा नोङालै लिसु माबा जंफार लेसुआ गराय जाग्रा लिसु जानो दंमोन भुटान लेसुआ जानो दंमोन सिगां गराय जाग्रा फिसा नै इसानि बारिया मालायबा नो द ओइनो माराम क'क'आ गायदों नो द आलौ गायबावदोसो नै माराम आलौ गायबावदोसो नै गुदि आलौ नै आलौ खेबस'नानै र' आलौ
ओइ बे सासेया मोखैनाय खोमा फैदो एबार फैसा बिफां नै माराम जयगुरु बिफां माबा अगरु बिफां नोंसाना माबाया थायाखै सजनाया सजना दोननाय इ सजनाङा सजना नङा इयो चन्दन बिफां इयो थोद चन्दन जायो नामा चन्दन रायो अ नंगौ दे अलराइट गाइस दा मोनाबायानो बार सार फैखांनानै इनिफ्राय जोङो दा माबायाव थांनो ओंखारदों आरोना सालबारियाव थाङोनो इनिफ्राय लामाया मा जादों मोजां दे लामाया स्लिम सिमिसनिया नङा नै ससे लामाया नै ससेया गोसो गिदिर आङो नै नुवाखै खारलांजोब्बायानो इसोरो खारलांजोब्बायानो आंखौ थांनोनो आथारमाने इसोर नामा बोरो साबियालाय इसोर खारलांजोब्बायानो माने आंखौ थांनो होलाया बोरो ini नामा हटेला आं सिबोनांगौ माने ओइ जा मा फिल्ड नामा इयो बल फिल्ड दिन फैगोन 12 तारिख मा जादों ओइ हाबजानाय नङा नोङो नों सेफायगोनसो जानाय नङा सेस दखानायनि मम'आलाय बहा भेज मोनलाबाय न' भेज जागोन ना Skin roll जायो मा जागोन नोंसोरसो मा जागोन आं जेबो जाया भेज आंबो भेज मानो बेसां होमबा आङो पर्क जागोन है चावमिन जानि मम'खौनो जानि माथो मेनुआनो साइज गैथारा जाग्रोना लानि माने अर्डार खालामग्रोनि बेनि उनावसो मिथिसिगोन दे मा गिदिर जानानै हा जाने चाउमिन खाने जोंनिया चिकेन नन भेज बिसिना भेज गोजा जाया होना होयो जाया होना गितिया मोनसेबो बुस्थु जाया होनगाया होयो नै मायबा जालायबाय सा ओइ गस्लाखौनो फुनो होगासिनो डिजाइनारनिफ्राय लाना फैदोयो बानायनानै जोङो मोनफैनानै दासो नै गारि बेयावनो सोफिनबाय नै गारि दा अखाया हायलायबा एकदमबारे माबा अन्थाइ आरो बार फैयाबानो जाबाय जेबो टेनसन गैया अखा आरो बारखौनो आं बिराद गियो बेनिफ्राय दा जों हासुनानै आरामसे थांफिननोसै न' अबे मार्बलसो जायो एन्जर नागिरदों एन्जर नागिरदों एन्जर एन्जर नागिरबाय आलौ हाबना दं इयो मार एन्जर हाबदों थरायना लानाव गैलालै इफोर हाबदों खोमा इफोराव खासिया गैलालै इदि नागिरबा मोना एन्जरखौ ओइ बिसिनियाव बाथाबना दं खोमा हाबदोयो हाबदो इयाव गैलालै आलाय सिलाय खालामजोब्बाय मार्बला मार्बलसै गैया इयो बा माने एन्जर जादो अय हाबदो खोमा नै इयाव बाहा लादो मा होनो बिखो नै फ्रिज सिङाव इयाव थार्मकल दङ ना फ्रिज दोननाय सिङाव ओरैबायदि बाहा लादो माथामसो दंखायोमोन एन्जर निंनि ना मा होनो मा अबेखि बाहा लादो दे नोंसानाव हैदों मा खालायजोबखो जिखो जांख्रिया मानो अलराइट गाइस दिनै जाहैबाय नेक्स्ट डे बिसानावनो हरना मोनावनो दिन जाहैबाय नेक्स्ट डे बिनिफ्राय ब्लग मोनसे आपल'ड होबाय दंमोन आपल'डानो जायाखै दाबो माने एडिटखौनो खालामनो सोलाबाखै मैया एकदम गिदिंथिंनानै ओइ माबा बिसना लायनो फन फैलायबाय बिसना लायनो माबा हर गेजेराव लाबथिंदां खैयो ओजा मोनासैबो बिसनाखौबो फाल्टुनो साला बेनिफ्राय बिदिनो गुलाय गुजायावनो 12 अखाबो फैबाय हाबजो फैबाय ब्लगखौनो लानाय जायासै बार'खायानो खालामसोदो दा दिनैसो आं मोजाङै ब्लगखौ लाफिननोसै दिनैनि ब्लगखौ नोंथांमोना गोसो होनानै नायबानो जाबाय ना
ना मा होनो बरिया टाइटनो जना था टाइटनो जना था सियाराव थांथ'नो हागौ रावबो सियारावनो जनानै बेखिनिखौ नायजोबथार दै भिडिअखौ साहा लोंनो जदोंमोन ओमफ्राय साहा ता लोंखांनानै जोंहा ओंखामबो मोनफैखाबाय डाइरेक्ट ओंखाम मोनफैखाबाय दिनै बेदर संदो इसानो दिनै मोनजायोनो ना अमा गोरान आलु बयलार मटर माबा दालि ओमफ्राय नादिया ओजा जागासिनो स्कुलाव थांनो जाग्रोबाय नोंबो जाखानो हासिगोन स' जायो इसेयानोसै जाखा एख' नांला 28 थारिखसो जायो रागा जोंलायलायदो ओमफ्राय ब्लग बानायलायदो मोनसे भिडिअ लादोंमोन आङो बेनिफ्राय बेखौ होनाङानो बेकार लागारबाय होनबा आङो ओरैनो भिडिअखौ रागा जोंदो रागा जोंदो Wih, berasa bapak mama mini bayi style. Boरैबा मिनिनासो दोनगारो wih. नै एकदम बार'गा फैदोंमोन नालाय नै मवा सोनानै दां गारिखौ जालान माबा गैया साइलाफोर गैया नालाय नैयाव टेक्को टेक्को जेनथेन सोनानै दां नुदोंना बेसे गोजौ थिखांनो गोनां जादों नै ओरैहाय थिखांदों आङो हायो जोंहा महेश्वराबो धेमालि नङा जोंहा खाट्रा पावार दङ पावार एकदम हर्स पावार दङ जि आथुर बिथुर भगबान खारथिं खारथा जादों मैया गारि सोनायदों माने नै किटिनाव मा ओंखारदों नै नुदोंना माबादो हुब्लेना लादोंमोन इयो थारमाने खर' सानाया ओइ माबा बिलाइ थायोनो इ बोखाङो बिलाइया हुब्लेनानै बेनिफ्राय दा इयो दब्रा दब्रि जादों आरो हामाखै सान्दुंखौ मानो नायनो हाथाराखै आं हामगोन लासै नांगोन सान्दुंखौ नायनो हाथाराखै दिनै माबा बोरैबा फाग्ला बायदि दुंना खारबाय सान्दुङा लाइन गैयिनि दुगैनो मोनाखै लाइन गैया माने मैया बार'खा फैनानै सेस जाजोबदों खोमा बखैबा जि सुनांबाय मैया इमान मोजां लामना दोनदो आंथ' ओंखाम ओंख्रि संदो बारहुंखा फैनाय सिख्लानिखौथ' बिखुनजोआ बोखांजोब्बाय आइया बैयाव लामना दोननायखौथ' गियान गैया भगबान नोंनो सु मबाइल नायनानैसो होख्राव थाबाय थाबाय खन्थाइया फैदो बिदिनो माबा मोनसे लामना दोननायखौ लायनो गियान गैया सुदांबाय आजिया Ini artong bau semua bisa pak. Gila nama. Baru mau gitu. सब जाबोनो संसार जाबोनो Kira lah kak. जाबोनो संसार गस्लाया हिन्जावनिसो नै हिन्जावनिसो गस्लाया Anu ngoslang naik rona yang buat. स्माइल नो गारदिनि गस्लायानो गैजाया इया गस्लाखौ गानना लागासिनो सुनाय गस्लाखौ गाना सुयिखौसो सुवाखै बिदिनो हिन्जावनिसो गस्ला गानबावो नुद' माबायदि खामानि मावनाङो हाबा जानो लुगैबावो आरो नोंसोरो जाथ'नाङा इनो इन्टारेस्ट नो गारदि एख' इन्टारेस्ट नङा खामानि मावनांनाया इसा मा जादों Bukan anda? माबा हिन्जावसो बानायना दोनबाय थरेने Muslan sana nggak. Udah, ji somai deh ayah. Macam मा Ya बानायखो dia masuk musim dusta. मिथिया माबा हिन्जाव बानायनो Dia muslan kita lagi. Dia masuk. Dia gitu kan gitu teman. Oh. Sapri, dia muslan deh. Wah, rapi siapa nih? सानै मेकार मेकारा सानै बानायग्राया हिन्जाव बानायग्राया Siapa ganu ngasih? Khatap deh. माबादोसो खाथारनांसिगोन जानाय नंला Instan aja nggak. लाइनबो गैया माबो गैया जेन थेन दंखलाबो बेसेबांबा दै खम गयो बिदिनो दुगैबाय आङो मार खस्थ'खा दंखल खावनाया लाइन गैयाना बेनिफ्राय दुगैग्रोना लाबाय आङो इसोर दुगैयाखैनो दुगैनानै आरामसे देलायबाय बेनिफ्राय
थरायनाया गांगान सफाखौ ओरैबायदि हिन्जावनि समायना देलायना दोनदो आरो भिडिअ बानायनो थाखाय बेनिफ्राय नायनि र' माबायदि देलायहोदो नै सरि हिजरा बायदिसो नुथारबाय ओमफ्राय माबा साफाबो नुदो मानसिखौ ओंखायनोथ' साफासो नुदो नै खर'आव मायबा लालायदो ओमफ्राय खानायाबो माथो जोंख्लाबलायदो नोंनियालाय गैलाहाय ओमफ्राय मा नों हुआ हो माथो हुयानो उल्था जाबाय देस' उल्थासो जाबाय देस' हुवाखौसो बामगोन नामा लास्टाव लास्टाव ओरै जागोन कफि कालार फोनलायदो लिपस्टिकखौ सिन्दुरबो लालायदो आया दासिम सिन्दुरखौ मालायाबो नायनाय गोननाया जाया मालाया एसे गोनना गिदिर जायाथ' र' गिदिर गिदिर नालाय बैसागोनि भिडिअ बानायनायदो जोङो एलबाम बैसागो अलराइट गाइस एकदमबारे रिल फट' शुट हाबि जाबि लानानै नोंथांमोना चेक आउट खालामहैबानो जाबाय दे फेसबुकआव गासैनियावबो एनमलारियावबो नायबानो जाबाय किटिनियावबो नायबानो जाबाय आंनियावबो नायबानो जाबाय बर' हारि कमेडियावबो नायबानो जाबाय नोंथांमोना नायाबा आरो सोर नायबावनो नङा होमबा खस्थ' जाबाय लानायाव एसे नै आथिङा थांबावबायसो आंनिया नै आसुगुर बेलथायलायनाय रिल लाबाय माने खस्थ' जायोलै बिराद खस्थ' जायो बेनिखायनो मा खालामनांगौ जोङो आपल'ड होग्रा डाइरेक्टलि पस्ट खालामना होनाङा बेलेगाव मानो होनोबा जोंहा बिराद खस्थ' जायो माने दे प्लिज रिकुवेस्ट खालामबाय अलराइट गाइस जोंहा दिनै जानो नागिरदों जोङो माने चिकेन पक'रा बानायनानै जाहोनांगोनो जोङो माबाखौ इसोरखौ टप्लाखौदो थरायनाखौदो जों सानैदो दानिया चिकेन पक'रा बानायना जाहोनांगोन इसोर रोङानो माने बानायनो माने जोंहा आरो फास्ट फुड होनायनि अयभास दंखायो नालाय जोङो बानायनो रोंगौ थारमाने बेनिखायनो जोंखौ बानायनो होबाय आरो दा बानायनानै जाहोनोसै आं इसोरनो आलासिखौनो मा थिनो नै आलासिखौनो मा थिनो नोंसा हा नै इखौ मेरिनेट खालामना दोनखाबाय दहायनो लगायना दोनखादोंमोन चिकेन पक'रा फुड कालार मोनासै आरो मोननायालाय फुड कालार मोननायबा बरिया जाबाय गैया मोना फुड कालार लाइन फैबाय बरिया दा आं एवना होनि र' थरायना ला जोंखौ मा थिनो नुदोंना इखिजा माबा चिकेन पक'रा जाहैनो इसे चिकेन पक'रा दंनांगौ इसे चिकेन पक'रा संना जाहोनांगोन ओइ आदै फैबाय आदै फैबाय आलासियासो संदो आजादि जना दं नुवाखै र' नै इखिजा अरखौ फिसा होदो फिसा फ्लेमाव होनांगौ आरो इखो अलराइट गाइस नै आङो चिकेन पक'रा एवनानै रेडि खालामना होबाय नै ओमफ्राय आरो किटिया जोंहा साटनि बानायदों साटनिया मम' साटनि बानायदों बेनिफ्राय जोंहा आरो बिराद जासिगोन आरो इसोरबो नै चिकेन पक'राया जाहैबाय नै हेभि जाखादों ना बा क्रिस्पि जों रोंखागोन ना दा इसोर संनो होबाय थासिगोन आरो संदावना लानानै जोंहा बुलानो जाबाय मालाबा फैबा इखौनो गाखरबाय थासिगोन जों दा बिदि जाबाय थासिगोन जों दा इखौ जाग्रोनोसै जाग्रोनानै ओमफ्राय न'आव थांनाय जागोन दिनै जानायालाय नायनोसै दायोलाय खैथासोआव हा थोद मा कोल जायगायालाय थांनांगोन सान्दुङा मा होनदो भट होनांगोन गाबोनो जोंनिया सामुसनि सावगारिया भट होनांगोन ओइ जाबाय थारमाने संनायानो जोबला नै संबाबो खिन्थु ओंखामखौनो जायाखै जिमान संबाबो ओंखाम जायाखै बेनिफ्राय हरावसो थिब्रे जानानै थानोसै होननानै ब्लड माने जाहाखौ दिनैबो थांनो हासै इसा लाखिथारबाय आं थांनो होन्दोंमोन ना दहाय भिडिअ बानायबावगोन दा भिडिअफोरखौ चेक खालामबाय माबायाव नांना लागोन साला हौवाखौ भिडिअफोरखौ चेक खालामबाय नोंथांमोना माबायाव ओइ फेसबुकआव इसानियावबो खालामै जानावबो खालाम दे नोंसोरनि थाखायनो खस्थ' खालामनानै मावदो नै आसि जिलायनाय आसियानो जिलायलांबाय होननानै गाख्लालांदो ओंखाम जायाखैमोन ना दहाय जोङो चिकेन पक'रा जाना थांनायानो ओंखाम उखैदो जानानै डाइरेक्ट उन्दुनोसै बेनिफ्राय
बेनिफ्राय ब्लगाबो गाबोन थांनायावनो लोगो मोनखासिगोन नोंथांमोनखौ दे दिनै दोनथ'बाय गुड मर्निं एन्ड वेलकाम बेक टु दा ब्लग लोगोफोर माने दिनै थांनायनि लाहार फाहार खालामबायानो जों एकदम फुङावनो सिखारनानै ओरैबायदि अखा हादो आरो भटबो हैनांगोन ना जोंहा माबायाव सामुस्रि सावगारियाव बेनिफ्राय थरायनाय आरो माबा ओंखामखौ जाहोआबा एंगारहरानो ओंखामखौ जायागा थिनहरो मानसिखौ इन्द्रा महा संदोयो मिरामिसखौनो ओइजा दालि आरो निरामिसखा हा गेस जादो थर' मर्निं नि नोंसोर मिथिदों दे पात्ता गैया हा नोंसोर मिथिदों दा पात्ता गैया या माबाखै बेलेग जायगाखौसो हांलायो माला सानाव लोंना थांनो नागिरबाय जों माबा फरायनाया फुङावनो उथिनानै ओंखाम ओंख्रि जानबायानो ओंखाम सिरि जानो खोमागासिनो ओमफ्राय ओंखाम जालाङाबा दा थांनो होआ मायबा होनलायबाय जोङो मोनसे खामानि थाखाय जाथु जादों ना नङाबाथ' जायामोन ना हदो नांगोन ना हदों थांनांगोन ना सामुसनि सावगारियाव हदो थरनानै होनांगोन थांनोसै थांनो ओंखारबाय जोंहा फरायना मोनखो जालांनो नागिरलायबाय हा हाय लामाया नागिर आयौ नै जोंहा गारिखौ स्टार्ट होबाय महेस्वरखौ बेनिफ्राय अखायाबो गारथाराखै आरोना नै बेसेबांबा डिस्टार्बसोहाय अखायाबो फाथैया बिसानि फाथैया बिराद गोथावलै ओइनो बिराद जाखादों नोंसोरना फाथैया ओमफ्राय आङो बेखौनो जानो होननानै लाखाबाय आरो थांलायनोसै माला फैनाय नोंसोरलाय फाथैयानो गैया साननैयानो थाबाय हरनै जाबाय थानाया पात्ताखौनो मोना आरो जोङो दसेनो थांनाय मोनथारो फैफिनगोन बैसागुआव जागायग्रोबाय नोंसायाबो थांनांगोन ना खनसे लेंहरदोंबाथाय माने फैबायानो आरो थपाया रायगासिनो जोंखौ मा फैनो बाथौ थांनो बाथौ होननानै सोरांस्लाबनो मोनाखै बुस्थुआ बेनो खें खें माला सोरां जागासिनो हराव खेबनै सारि मोनदों उन्दै नोङो खोनादों मार गोबाव मोनदों आङो दाबो सोराङा मोनथारदों मा दाबो सोराङा दिनलाय गालायो मैयाबा थाबथा नांदोंमोन थाब माबाथाराखै थाब सोरांथाराखै माने आङो न'था साराय न'थायावनो उन्दुदों ना ओंखायनो थाब सोरांनाय मोनाखै थांसै थाथ' दे भट दा माबा बोहैनांगोन ना भट बोहैनांगोन ना एख' नङा दे दिनैसो बन्द' मोनदों ना दे थांलायनोसै जोंहा इन्टारनेट गाखोनांगौ ज्योतिषनि सावगारियावबो हदो बाय सिट बेल्ट मारि इसोरनो लामायानो लेथ्राथार एमएलए मन्त्रिफोर बानायना हो लामाफोरा लामाया मोजां हामना होबानो जाबाय जोंबो थांलाय फैलाय खस्थ'थार जादों इसानिया बिराद लेथ्रा लामायानो खिजानो हाब्रु गोजा इयावथ' बारा हाब्रु नंबासो खिजा मार हाब्रु खादो आं दा खोन्थिगोन दे चेकिंआनो जोबाखै दाबो दिनैबो चेकिंआनो जालायबाय हदोन थांदो चेकिं दे लांनो खालि लैसो बिदाय नोंसियाबो चेकिं खालामदो जानियाथ' खैबारबा गोलैबाय चेकिंआनो অলপ খুলি দে অলপ এটা দুটামান নাম লেখি দিয়ে কি লাগব এইটো তুমি আজি দি বন্ধ হৈছে उपाय गैयानो मालाय फट' मारि थारनांगोन नोंसिनिया फाख्रा दंजोबो नेनानै लामा दाखालिबो थांनायाव खिनियावनो बानायदोंमोन आरो ओइ लामा ससेयाव बानायदोंमोन दाखालिबो थांनायाव ओइ खावसेयाव जाबाय जोब्बाय चेकिंआ जोब्बायबा फैसा लाबोदो जों फैसा मार मानि थाखाय चेकिं खालामनायसो दिदि एबार डिउटि होदो खोमा डिउटि होदो खोमा एबार केमेरा लालायो आरो गाबथायनि मबाइल खेबलाय खोमा मालायसिनिया केमेरासो लाबावलायो ओमफ्राय ओइ गारियावबो मोनसे सिसि केमेरा होना दोनदो सिसि केमेरा नायो गारिनिया सिसि केमेरा दाखालिबो इ जायगायावनो चेकिं खालामदो आरो थांनायाव भिडिअखौ लानो मोनासै खिन्थिनाय जायासै भिडिअआव माबा फैसा लाबजानो गियो बिसोरो
फैसा रानदों होनना सानोना इलेक्सननि दिन आरे जोङो पाब्लिकआ जों फिसा बेनला पाब्लिकआलाय मा फैसा लाबनानै राननो हायोबाथ' ओइदिकसो माबाना लाखिनांगौ जितु इलेक्सन केम्पेइनाव गिदिंग्राफोरखौ केम्पिं गिदिंग्राफोरा इदिखौसो हमनांगौ जोंलाय मासि जोंलाय नों आं पाब्लिकआलाय अबावलाय दिकियावलाय फैसा लाबनानै राननो थांनोसै इलेक्सन केम्पिं ना मा होनो इदिखौ केम्पिं लाग्राफोरखौसो इसोरसो लायोना फैसा जोंलाय मानो लानोसै आसलते जायाखै रुला आं मोजां मोनासै रुलखौ फाइनालि गाइस न'आव मोनफैबाय नैनिफ्राय गारिखौ सोनो हागोन ना हाया जादों आं दा ओरैबायदि हाबसोगोन नायाव हागोन ना हाया हागोन ना हाया बेखिनिया गुरै जादों सोनायनोसै नांथाबाय बेनिफ्राय नै आंना बिबार गायना दोननाया ओरैबायदि समायना बारना दङ जबा बिबारा आयौ हाबसाबा हामगौमोनलै सर स्पिड लाबना हो आयौ हाबसाखै इसोर दिहुनथ'ला दिनैनिफ्राय खन्थाव नांगोन अ नाखै हाबसाखै दे इसोर हाबसाखै जाबाय दे मैया सान्दुं दुंनानै इसोर रादो खोमा दिहुनथ'ला कारखौ इनोथ' सान्दुं दुंबासो दिहुनसिगोन अल राइट गाइस नै फाग्ला जालायबाय बोथोरा एकदमबारे नै सान्दुं फैलायबाय दे हामदो दे सान्दुं फैनानै नै रानबाथाय मोजां जासिगोन माने हाब्रुआ दा जों भट सट होना फैखांजोब्बाय बेनिफ्राय दिनैनि ब्लगाबो एसेनोसै सानथामनि ब्लग जाबाय बियो बियो दिनैनिल' ब्लग नङा बियो सानथामजों लोगो नांनानै ब्लग नोंथांमोना माबायदि मोनदों प्लिज कमेन्ट खालामना खोन्थाबानो जाबाय दै आं दैलि ब्लगा खान्दा जायो बेनिखायनो आङो साननै सानथामजों जमा खालामनानै बेफोरबायदि होबाय थादों माने नोंथांमोना माबायदि मोनदों नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दे आरो बैसागो फैबाय दङ बैसागोआ फैबायानो मथा-मथि बैसागोनि गासैनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय थाबाय जाहाथे मोजां रंजा खुसि थाङो बे बैसागोआ दे बाय बाय